खुसेर जानाय गोरबो। नै नों माब्लाबा सानफेरदोंना नों माब्रै दं होनना आंनि खौरां सोंहरब्ला आंदि बुंहरो मोजां नङा होनना? मानो मिथिगौना? नोंनो बुंनांगौ गोबां खोथाखौनो बुंनाय जाया, जेराव बुंनाय जायै खोथाफोरा आंनि बिखा बिख्लो सुग्लि सुग्ला आंखौ सहाय हाया हाया खालामो। नै नों माब्लाबा सानना नायदोंना नों माबोरै दं होनना सोंहरब्ला आंदि बुंहरो गोसोखौ बोरैबा मोनदों होनना? बेनि आन्दोआव दं नोंखौ गोसो थोनाय एबा जिउनि लोगोरि हास्थायनाय आरो गोसोखाङै खाङै देहाया ओलैस्रो जालांनाय। आरो मानो होनना नों सोंहरब्ला आंदि बुङो ओरैनो। बेबो नोंखौ फोलानायसो, नों आरो आंनि खाथिरखौ लाखिनोनो। ओरैनो नोंदि खोथाफोरखौ मिनि मिनि बुङो, माब्लाबा ओरैनोबो जानो हागौना? जाहोना बेसो नोंनो बुंनाय जायै खोथाफोरा आंनि गोरलै गोसोखौ खुसेर बायो, गोरबोखौ सिमब्रे सिमब्रा खालामफैयो। थिग बिदिनो माब्लाबा नोंबो आंबादिनो बुंहरब्ला सानफ्लाङो आं नोंहाबो सोरबा आजोलानो एबा असे लोगोरिनो गोरबोनि खोथा बुफ्रुनांगौ दं।